যতন লামসাগো আনি ওয়াইকক ব্রক উস্তুরি চ্যানেলাव जों जत साइमानो थानेल देबरमानो बोथानाय रक खारै तंमानि फियाबा ताबु हंखाय तामखा पुलिस बाय मानजागि पाइखा आव सिकक सालजा मानजक हमानि गुबुनता सिककलाय सालजा मानजक पायो हे दिबा इनका आं लाइजाक सालनि भिडिअ नामो सामा तंगो जे समिन्दरनो आं बिनि यं सामानि आबो बाक्सा बरक आना सावो अक्कासानिनो बिनि यं नै फियाबा समिन्दर बिनि यं या मेन कक गाय बिनि यं खाय अबसे राकेश सिंजानासे बिनि यं आबसे मेन माने और मेन बरिनि बिनि यंकाय राकेश देबरमानो खबजागो ताबुक समिन्दर बाय सन्तोष हंकाय मानजागिना पाख्या पुलिस यागनो रंबुइतु जाखा फियाबा बरिनि बिनि यं राकेश हंकाय बायरावसे खारि तंख्या बिनि मुनायनि आरो बनखाय ताबुक रमायखौ फियाबा तरक तरक बो मानजांनाय जों ससियेल मिडियानि बिसंति साइटोगैनो तंगो अबनि बिसंति पुलिस बो तैबो फानखायनि इंथु रमनानि इंथुता माने जोंबो साइटोनो तंगो ससियेल मिडियानि बखाखै जों तैबो अबरनो नायथुगै आस्ते आस्ते कारिउनो तुनाय नरंकाय नरक साइमान खना आंलाय बेलाय जाजाखा अक मांनि दंना रमजाक मानि नै फियाबा साब साइमान बंनि फेमिलि से फियावना कक चाबलाय तंखापु बंनि बरनो काहाम सलामबुइ हे दिबा हिंके तै कय एकदिनि बिसिंगो एबा मास कासेनि बिसिंगो सप्ताह कासेनि बिसिंगो दे यगै थांनो रां रग रिउइ दे जेला सबुइ ताबुनि जरा जतन जों नुइ तंबले जेला सालाय साजाब सबुइ तनिखायनो यगै फायो रां रिउइ हेबा मास कासेनि परे बसर कासेनि परे फनो अपनो हंकाय थियासनि शास्ति निया नांगौ पनो सारा जीवननि जेल बिसिंगो मां तनिना नांगौ अबनोसि माजरा कतर हनु फियाबा जेल बिसिंगो मास के हेदानाय रांनिखाय फियाव रखनाय आबले अंलाया सु आनि दारा ताइ बाय मनाय दलसं हिंके ताबुनि बगै भिडिअ आसि जरा दं सितु मालाय फैनाय नरबाय नेक्स्ट भिडिअ ताइ चैनल का तालंगि तंखाय चैनल ताबनो सब्सक्राइब खालाय बायदि तांगै हिंकाय अबहाय भिडिअ डेली रेगुलार मानानि बागै आमसुंनो हामबाय भिडिअ पुलान सिमि पाइथक जरा खालौगै नायमा बागै नरगनबो बेले बेलेखैनो हामबाय।